खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 आगस्ट सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव सोरबा हाबा जायालासे थानाय दंब्ला गोदान रादाय खानो हागोन, बयनिबो खुसि फैगोन। वृष राशि। जाथि खुरमानि हाबायाव बाहागो लानो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। मिथुन राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, गथ'खौ लानानै जिंगा सिनांगोन। कर्क राशि। जेरावखि थाङा सुथुरा नोंथांखौ सोफै खालामगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। नोंथांनि नखराव धोन दौलत बांगोन, मुलाम्फा गोनां सान जागोन, मोजां सान। कन्या राशि। नोंथांनि मेगननि नुथाया हरखाब गाज्रि जागोन, थाबैनो मोजां फाहामथाय लानांगोन। तुला राशि। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननाय सोमजिगोन, गोथार खामानि मावनो हागोन। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन, गोसोआ बोरगोन, गाज्रि सान। धनु राशि। आसा खालामनानै थानाय सिमां मिजिंफोरा जाफुंगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। सानस्लाबनो हायैयाव नोंथाङा गाज्रि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय बायदि खामानिफोरा जाफुंनाय नङा, असान्थिजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। हरखाबै देहायाव बेराम आजार सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।